हेलौ गाइस दायो जोङो दंफैयो बुगिजुलियाव बेनिफ्राय सासे मानसिखौ लोगो हमनो फैदोंमोन बाट मानसिया दायो गैथ'वा बेखायनो जोङो आमलाइ फिथाइ नुनायलाय दा जोंहा आमलाइखौ जानो लुगैनानै थानो हाला बेखायनो सारा जोंहा नै जुथा खुलिना आमलाइ दंफाङाव गाखोबाय दायो सारा आमलाइखौ फिस्रिसिगोन जाथायनोसै सिरियो साबे सार लंपेन्टआ जिनो हागौ आमलाइ फिथाइया एसेबां गैला दायो माने सिरिजोब्बाय नालाय जास्ट थाइनैसो दङ फिस्रिनो थांदों सारा बिलाइआ आनावसो नांजोबगोन नागिरदो जाबाय जाबाय जाबायलै जाबाय दे ओंखारदो लाहे लाहे नामी आहियासो सारे आमलायाव जोंहा सि भिटामिन मोनो जिंक मोनो केलसियाम मोनो आयरन मोनो पटासियाम मोनो गोबां बिदिनो निउट्रिसन मोननाय जायो आरो दोनथ'नोसै